जामुना खाबायबो आं बहा थांबावनो सानबाय न'आवबोथ' आफाया रागा जोंखादों आरो दा आगैया आदानो खिन्थाहरब्लाबो बिसोर आंखौ न'आवसो लांगोन आहा दावराव बांसिन जाबावगोन ओमफ्राय मिजिंखौबो बिमाया आंनि थाखायनो बिराद खोथा बुंबाय जोंनि फेमिलिखौबो बुंलायलांबायना आंनि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो मिजिङा जा हेल्प खालामबाय थोजासे बेनो ओमफ्राय बिनि बिमा बुंनायाबो गोरोन्थि जाखायाखै नंखागौ दा आजाय जाथोंसै दे आं दाथ' आरो रिक्साफोरबो गैलाना हरबो थ'बायना मिजिंनि थाखायसो गाज्रि मोनबाय बिसोर आंनि थाखायनो बिराद दुखु मोननांबाय आंनो गाज्रिना मानसिया बेखायनोथ' बिदि जाबाय मा जालाजोबखोथाय उल्थां फाल्थांसो जाजोब्बाय माथो नङा माने हाबाबो लाथाव जाया दाथ' हिनजावखौबो हरथारबायलै आङो थैबायलै मिजिं आरो हारसिंबो गारथाव जाया आरो न'आवबो लांथाव जाया न'आव थांबाबो आइया रायो दा न'निफ्राबो आंखौ बिसास खाथिनानैसो हगार हरथारदों ओमफ्रायथ' आंहा जेबो राहायानो गैया मारै मा खालामनानै दोनगोन आं आयौ अबेयाव फासि गोलै आङो आदैया एसे मानिब्लानो जाथारगौमोन सर मा खालामबावनांगौ जाखो आंलाय दाथ' ओमफ्राय हारसिंबो गालांजाला आंबो बोरै न'आव गालांनानै थांनो दिनै न'आवबो बिमाया उसुबिदा आंलाय सानदोंमोन हेल्प खालामनानै होगोन दा बिदिथ' जागोन ना मिथियामोन ना दा आरो बिनि सायाव आंखौसो सन्देहबाव मा खालामबावनांगौलै माने गोसो थोजेनलायाखैनो बोरै हाबा लागोन आं बिदिथ' जायाना आं दा थांगोन बहा दिनै आंजों थांगोन मिजिं मानो फैबावखो दिनै मिजिं प्लिज नों बेनिफ्राय थांदो नोंखौ बेबायदि हारसिं गारनानै थांगोन ना आङो इलिसा आइनि बेफोरबायदि बुंनायनि थाखाय आं नोंनाव निमाहा बियो नाथायथ' नोंखौ लांफैदों आङो दिनैनि आइयानो आं थांनायखौ मोजां मोनखायाखैना अब्ला आं थांनो हानाय नंला बेयाव आरे आइया जेबो मिथिया बेखायनोसो नोंखौ मा गोसो फैयो बेखौनो बुंलाबायदों माथो गोरोन्थि बुंखो दिनै जानांगौ बेखौसो बुंदों जोंनानो जाद्रायाखैना आं बिदि थांनाङामोन ना हराव नाथाय प्रब्लेमा जाबायबा माथो खालामनो हाबावनांगौ नाथाय आइखौ बुजायगोन दे आङो नाङा मिजिं आरो नों आंनि थाखाय एसेबां खस्थ' लानो नांला मा बुंदों नों बेफोरखौ आं थांनोसै नोंखौ जेराव मेराव बेबायदि आलाय सिलाय खालामनो होनना लाबोआखैलै आङो दा हरनि समाव बहा थांनांगौ नोंलाय एसेबां गाज्रि नङा आं इलिसा नोंखौ लामा ससेयाव बेबायदि हारसिं खालामनो नोंनि आदा आरो नोंनि फंबायखौ बुंखादोंमोन आङो नोंजों जेब्लायबो थागोन नाथाय मिजिं माबा मोनसे जागोन र' बहा थांगोन नोंलाय बे हर जानायखौ नुवाखै नोङो थौ आंजों मा जायो जागोन आरो मिजिं आंखौ नोंजों थाब्ला गोरोन्थि बुजिगोनथ' मानसिफोराबो माथो जाखो सोरनिबा गोनांथि समाव हेल्प खालामनाया माथो जाखो जेबो नांजाया आङो जेब्लायबो मानसिफोरनि साननाय बायदिथ' जायाना नङा ओमफ्राय बहा थांगोन जोङो दे होमबाना आबासना खर'आनो सासो बायदि आंनानै जुरियाबो बहा थांखोथाय नों लेंहरलाय थांनाय मामिखौ लोंबावनो दै जों आबैयासो एसे होनायालाय गावनो गोसो जानानै लोंखादों बे लायना होफैनोसै आं नांबावगौबा ओइ नङालै बाबासना नों आंखौ फैदों सानदों फैयाखैथ' आङो देनाय लाभ इउ आफा होनलाय आंखौ खनसे खोनासंबायलै आङो दे उन्दुदो थां दे दा खनसेल' होनना आं खोनासंनो लुबैदोंना दे उन्दुदो थां नुबाय दा होनखायाना नोङो दालाय एसे हरोब्रा आङो नोंसोरथ' बुजियालै माबा बुजिखाबायलै आङो थांदोल' ना नोङो ओइ खनसे खुलुमलांसैला नोंखौ आबा ओइ जाबायलै नाङा दे गावनि बिफाखौनो है
रायलायथ'नो बाबाय दे आङो जाथ'बाय गाबोन फुङाव रायलायगोन ना दा रायलायनायावलाय माथो प्रब्लेम जाखो बेथा अनजिया मानोब्रा नोंलाय बाबा थु रुमसिम दोनना फैनोसै आङो सानसोरांजों रायलायहैदो थां जाथ'बाय आंजों रायलायथ'नो बाबाय आङो जाना आदायालाय आंजों रायलायखायोना नोंसो रायलायारा रायलायबाय सोरथो रायलायगासिनो नोंजोंलाय थु दोनलांनि आं रुमसिम डिस्टार्ब जाबायलाय नोंखौलाय सोरथो बिदि लोंखोन्थाया नोंबोलाय मानोथो लोङो देनाय बिफा आंजों नोंजों जायो नामाब्रा दे होमबालाय आबा नोंखौ खनसे गोबालांसै आं नाङा होनदोंलै आङो जानला मानलाब्रा बेलाय ओमफ्रायथ' जुरि आया नोंना नोंखौ अनोना बाबा बियो आंनि आइ जानो हाया मालाबाबो आरो बे बाथ्राखौ मोजां गोसोआव लाखि आंनि आइया खालि मायाल' आंनि बिमानि जायगाखौ होनो दा सान नोङो जुरिया खालि नोंनि हिनजावल' आंनि आइ नङा नोंहा अननो गोसो ना मा खालाम गोसो खालाम आंनि आइखौ बावनाङा खिन्थु जेसेबां जुरिखौ अनोना बेसेबांनो अननांगौ आंनि आइयाबो मोन्थाय दङ मोनथिबायना बे सैथोखौथ' नों मालाबाबो बावनाङा 50-50 बिफा नङाबा बरबाद खालामजोबगोन आं जेबो नांजाया नों बोरै थायो था आंनि बिमानि जायगाखौ आं रावनोबो होनो हाया बुजिबायना दे आरो नोंसोरसोना आखला बांद्रायबाय आयै आखल बांद्रायनो बेबायदि न'आव फैफिनखानाय गथ'खौ नों बेफोरबायदि होखारहरबाय मा अन्थाइ बिखा लानानै होखारहरखो नों गावनि फिसाखौनो मेलेमफोरा बहा थायो फालाय गोरोन्थि खालामबाय नालाय दा जुदि सानना नायलाय आबै एलिसाया माबा मोनसे जायोब्ला दाया सोरनि जागोन नोंनिसो जागोन नङा होमबा आबा बेसेबां गाबै गाबै बुंदोंमोन आंनि आबैया नाथाय नों फोथायासै आबा सरला सानला होखारहरबाय नोङो न'आवबो हाबनो होआसै माथो जाखो गावनि गोसोथोनाय दंखायोना नैहाय आंनि फिसौखौ आलाय सिलाय खालामबाय नोङो मोजां जायासै आबा बियो मोजां जायासै फस्थायगोन नोङो आंनि आबै एलिसाया मालाबाबो गाज्रि जानो हाया औ बेवाइफोर न'नि फैखानाय गथ'खौ बेफोरबायदि थिनहरनाया मोजां जायासै आंनिबाबो नांगौबा बुजाय सोमजाय दोननांगौमोन जोङो दा बहा थांगोन मा खालामगोन बेफोरखौ मा जाबावगोन दानिया दे गोरोन्थिफोर जादोंब्लाबो जाया नङा जाखायो बयजोंबो नाथाय निमाहा होनो हानायानो देरसिन आरो जोंनि गेजेरावनो जोंनि नोजोरावनो देरनाय गथ'आलाय बोरैथो बिदि गाज्रि जानो हानो नङाबा बिहामजो आंनिबाबो मोजां जायासै बेवाइफोर जोंनि न'नि हिनजावसा गथ'खौ बिदि खालामनाङामोन दे हा गोसो थोनायजों थांदोंब्लाबो अब्लाबो बयहाबो जिउआव बिदि जाखायो नाथाय मानिथो एथ' रागा जोंनो न'नि गथ'खौलाय जि जाबाय जोब्बायमोन आरो हा दाथ' उननिखौसो साननांगौमोन ना दा आरो बेनिफ्राय माबाफोर गाज्रिसिन जाबावोब्ला मा जाबावगोन न'नि बाथ्रा न'आवनो दोनब्लाबो मोजाङानो जायो आंनि नोजोराव औ मानियो बिफा हिसाबै मोन्थायथ' दङ गावनि गथ'खौलाय एसेबां मानिथो बेबायदि माबानांगौ जाखो होखारहरनो जेबो गोनांथि गैया बायदि मोनदोंमोन आङो आरोथ' मिजिं बाबुआ बिदि नंखाया अब्लाबो दे सोरांग्रोथोंसै मिजिंजों थांदोंबालाय मा खालामखो आबा नोङो जेबो अननो रोङासै नोङो गावनि फिसाखौनो हाय गसाय गावनो जोनोम होनानै बेफोरबायदि खालामोब्ला जागोन ना आबा प्रब्लेमफोरखौ खोनानानै एसे बोरैबा मोनबाय आंबो थेंकिउलै भाइ दिनै जेन थेन हराल' थांथोंसै जेबो नङा दे प्रब्लेम जानायाव हेल्प खालामनो हायाबा मानिथो लोगोलै दे दसे रायलायथ'बानो जाबाय मिजिं बियो दिनै हरसेखौ खुनुरुखुम बेहायनो थाथ'दो ना गाबोन सोरांबानो माबा मोनसे जागोन दे नोंनि आदा मोनहाबोथ' आंखौ फोथायनानैसो हगारहरदोंना एलिसा प्लिज अननानै जेबो गाज्रि मोना दे ओमफ्रायथ' आंनाबो आइना जाद्रायाखैलै एसे जाम्बिना मानसिया बेबो दे जेबो नङा मिजिं आं आयं बुंनायखौ जेबो गाज्रि मोनाखै रुमाथ' बेल' ओमफ्राय बाहेरायाव खामसालि दं आरो नों बेहायनो थादो नामा रुमाव माने जोंथ' जमाबो थानो हानाय नङाना माने जोंबो आरो मा होनबावनो आङो
एसे उसुबिदाबो जायोना दाथ' आरो बहाथो थांब्रबावनो दिनै जेन थेन थाथ'दोना एलिसा प्लिज औ मिजिं दे आं बै बायहेरायावनो दं दे गिनाङा नोंखौबोथ' आं हारसिं गालांबोथ' हायाना इट्स अके मिजिं जेबो नङा दे आरो ओमफ्राय बेखारावनो आंनि थाखायसो नोंहा जोबोद खस्थ' मोनबायना आरोथ' नोंहा मानसिफोरजों गोबां बायदिसिनाबो बुंजानांबाय जेबो सानाखैलै आङो बेफोरखौ दाथ' मोनाबायबो ना दे होमबा दे थाथ'दो आंनि थाखायनो जि बायदिसिना बुंजाबाय बदनाम मोनथारबाय गाबोन सोरांब्लानो आं माबा मोनसे सानसिगोन दे सेंग्रा मानसिजों बिदि फैब्लालाय बयबो गाज्रि सन्देहसो खालामखागोन ना नाथाय बेफोरबायदि जेबोआनो नङा दिनैनिफ्राय मिजिं आं आरो नोंखौ माब्लाबाबो खस्थ' होला नोंनि गासिबो मददनि थाखाय थेंक इउ स' माच आंखौ एथ' बेफोरबायदि साननानै मिजिंजों सन्देह खालामबावबाय आफायाबो आंखौ मिजिंजों बिदि बुंथारबाय आरोना जेराव नंखाय बे बाथ्राया नोंनि थाखायनो जादों आलु दाथ' मा एरना होलाबायखोथाय आंखौ मा बुंलाबायखोथाय आंखौ नाथाय आंबो नोंखौ नागारखायालै नोंखौ नागारखाया आङो